Malah ganse hai roh se. Kini jabat har. Kini saya sila jona kan. Umam terlalu besar dong macam ni. Nung lat hai mana ada nung panen nani. Sekarang nuni pun video. Ang nuni pun punya mana nuni nak aku tak. Red jelu kalau kejan habe mana. Nuni pun ada bahaya option nuni ya. Garis sudah dapat. Ini reels mana deh? Todo, ay mulin deh masa ke? Lori deh? Direct. Rina. Hah? The last music. Nontongan try pilih nih gebang mazang mana nonga hambla. Tik bebait nih nontongan gauni opinion kehenan hai gebang price kamain hagan lotus 365 don idam hai. Biawai gebang question hagan 0 sudah hagan bas setos kalamgan. Biawai 50 plus nih bara question nih opinion henan nontongan gebang price kamain hagan ada. Bini kene thangna nih registration kalam hide lotus 365 don ina hai. Arlegi seladi rupees 365 nih bonus. Ar nontongan amin ciguna biawai 1 to 124 hour customer support bumangan. Arlegi se biawai 10 million nih prebe bara user dong. Arlegi se biawai cricket nih onga 200 plus nih bara question dong zero nontongan gauni opinion kehenan hai gebang price kamain hagan. Legi se bini brand ambassador Narzary by Nawasuddin Siriki, Neha Sharma, Sunil Sethi, Kazar Agarwal, ada legase Urvasi Rautela. So video जों मानते गोबाव खालामबाय थानो नालागोफोर थांनानै हाय registration खालामदो 365 lotus 365.in आवहाय आरो लोगोसे आङो लिंकखौ हाय कमेन्ट पिन खालामनानै दोनदों आरो सो बिदिब्ला फैदो लोगोफोर जों भिडिअखौ हाय स्टार्ट खालामफिननोसै मोनसे बोलाय ओमफ्राय मिट दानसै हो दे थांनो दे गाव बाथि खागोन बेल खागोन गाव हाय मा गाव लांखागोन गाव hwbai लाजोबनो हायाखै बेयाव लेथ्रा भै खारजोबबाय हायाहाय बे खिन्थु बैसिनाव एसे थाथ'नोसै ना है गावनो दुगैयाखै इयो आयौ साथाया नोंनो दुगैयाखै ओइयाव थांनो होननाङा दसे थाथ'नोसै दासो 3था हागागोन बे अखाया This is Karbi Anglong. Yo, this is called Karbi Anglong. Yo, this is called Karbi Anglong. Hello, Kardom. Kardom. Heli? Kardom. Kardom लोगोफोर खुलुमबाय Kardom माने खुलुमबाय नमस्कार
ओमफ्राय मा होनो जों दा दसे अखा हानानै जोंनि शुटखौनो बन्द खालामना होदोंमोन आरो ओमफ्राय दा शुट माबाया मा होनो अखाया हागानानै जों लाफिनबाय आरो लाफिनसै दा लोगोफोर ओमफ्राय ब्लगखौ बांद्राय फोलावबाय थाला आरो थांनानै जों खेबसेनो ओंखाम जाहैखासिगोनमोन ओंखाम जाहैखासिगोन मोननानै लान्चबो खालामाखै दहायथ' नुखादों लान्च टाइमावनो जोङो ब्रेडसो जाबाय सि जाबायबो एसे नैबे सेरि ओमफ्राय ब्लगखौ फोजोबथ'नोसै खोमा बेसेयावनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो थाबैनो 5, 6, 7, go! Hello everyone, good morning. So लोगोफोर दिनै second day shoot ओमफ्राय जों दा ओंखाम जागासिनो बिथिं बाजै जागासिनो ओमफ्राय बिथिंजाय निजोमबो जागासिनो ओमफ्राय मलेन्दा दासो सिखारदों लेजि मादैया ओंखाम खुरदों ओमफ्राय हेलिया दाबो सफैयाखै मेकआप लाबाय हेलिया माने मेकआप नङा रुमाव दंफैसिगोन बेबो मेकआपआ नै इथिंसो दङ ओंखाम जागासिनो फैदा ओमफ्राय दा जाग्रोनोसै ओंख्रिया मा मा देखायनो र' ओंख्रियानो जाहैबाय नै भात तिता केरेला फ्राय आलु बाथोन ओमफ्राय अनला दङ मोनानि ओमफ्राय जादो बेजोंनो ब्रेकफास्ट जाग्रोनोसै जाग्रोनानै लकेसनाव ओंखारलांसै नोंथांमोना जों ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दे बिराद इन्टारेस्टिं जागोन आरो ओरैजायसो अबेसो थांखो सालबारियावलाय हा लोगोफोर फाइनालि जोङो दा सफैबाय लकेसनावहाय ओमफ्राय सफैलायबाय अ ओइ फैदो जाबाय दे सुन्दरिखा बारा नायबाय थानो नाङा दा फै नै माखासे Bura, makasih live udah konse. Sengna aktora sufai nih. Hi, good morning. Nih, sengna fungbai aktora sufai. Good morning. Bura, mata sani lo. Makasih le. Gaya kausia. Makasih le. Mata adjun mani man. Oh, iya sweetie man dong deh. थांगासिनो आरोना Mama ब्लगखौनो थांबाय थादों आरो जिखुनु थाबायगासिनो जागान नामखौ मिथिया जागान नामा नों बुलायलाय आं बुलायलायगोन बिदि आरोखि जागान नामा बे आरोना बैहाय शुट लागासिनो बिसोरो लायदो होमबालाय लायदो नों जायखौ नुयैनि दुखु नांदों